भारतआ मोनसे गणतान्त्रिक देश आरो बिटिसिआबो गणतान्त्रिक प्रक्रियाजों सालायजानाय मोनसे ओनसोल दा बेवहाय गणतान्त्रिक ओनसोल जानायखाय इलेक्शनाव गेलेनाय गासैबो अधिकार दं बर'आबो नन बर'आबो आरो राजनीतिक हान्जा दानायाबो गासैहाबो अधिकार दं दा हिरिया खर'निया बिथाङाबो गावनि राजनीतिक क्षमता लाभखौ नोजोर होनानै मोनसे हान्जा दादों ओरैनो बिथाङा सिगाङाव बिटिसि आर्मि दानायनि बाथ्रामोन खिन्थु दा बिटिसि प्रटेक्शन बिटिसि पिपल्स प्रटेक्शन फर्स बायदि मोनसे दादों दा बे एक्चुअलि पलिटिकल पार्टी ना नन पलिटिकल पार्टी नामखौ नायोबाथ' बारा क्लियार जाया थेवबो बिथाङा बेखौ पलिटिकल पार्टी होननानै हमना लानो बिनि गेजेरजों इलेक्शन गेलेनायनि धारणा मोनसे खालामदों इलेक्शन गेलेनायाव जा बुंनांगौ जेबो गैया गेलेनायाथ' गासैबो मोन्थाय दं गेलेगोन खिन्थु बेखौनो बुंनो सानो जे हिरा सर'निया बिथाङा जुदि राजखान्थिखौ मोनसे प्रफेशनेल होननानै हमना लायोबा प्रफेशनेल राजनितिबिद जानोब्ला खिन्थु बर' अबर' बे राजनिति बे नोजोरजों राजनिति गेलेबा बे राजनितिया बारा गोबाव जोरनाय नङा साक्सेस जानाय नङा जिहेतु बिथाङा एमपि आरो भारत संबिजितखौ रैखा खालामनो भारत संबिजितनि गासैबो खान्थि बायदि सोलिनो होननानै मोनसे शपथ लानो गोनां जायो एमपि हिसाबै आरो बेबायदि शपथ जानाय बे समायखिरा लानाय मानसिया बिभिन्न जाति जनगोष्ठीनि गेजेराव मोनसे मिलाप्रितिनि परिबेश लानानै राजनिति खालामनो नागिरालासेनो जुदि साम्प्रदायिक कमिउनेल मेन्टेलिटिजों इलेक्शन गेलेबा बेयो देशनि थाखाय जातिनि थाखाय समाजनि थाखाय आरो ओनसोलनि थाखाय मोजां जानाय नङा बेनिखाय जों बिथांनि दृष्टिभंगिखौ नोजोर होबाय थादों आरो जों बेखौनो आसा खालामो जे साननो गोरों बर'आनो जा अबर'आनो जा बिथांनि बे थिंकिङाव बिथांनि बे नोजोराव हयथ' अराय सम गब'नाय नङा सानसे साननैनि उनाव गासै बर'फोरबाबो नन बर'फोरबाबो रियेलाइज खालामगोन सानखांगोन आरो जिया थार जिया सान्तिनि थाखाय गासैबो जनगोष्ठीया मिलायनानै गोरोबलायना थांना थानो हानाय बेबायदि मोनसे परिबेश लाबोनायनि खोथा सानगोन आरो अब्लानो बिथांनि राजखान्थिया जोबस्रांहैगोन आरो बेनिखायनो जों गियाखै